भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनैहाय आङो मा नोंसोरनि सेराव भिडिअ लाबोना नायलांबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थांनानै आङो अमानो आदार होनो हायदो आरो अमानो आदार होनो हायदो आङो फिसाबो जादों आरो जोंहा 11थामोन मानैया थैबायनो अमा फिसा आइलाय मासे आदार जागासिनो अखा हायनाया जागाया लेथ्रा जासोदो आरो नै अमानो आदारबो होखांबाय फिसाजोआ फरायगासिनो दङ नुवाखै बिथाङा माने टेबल दोङो टेबलाव फरायनो गाहाम मोनानो बिसिनायावसो फरायनो लोगोफोरनो हारला जाथारबाय खोमसिबो जाबाय नुलाबो हायहोन मा हायहोनदो हायदो जोंनिथिं अखा आलासिबो फैनो दङमोन अखादोनो फैनो हागोन ना हाला मिथिला आरो नै सिखांबाय अमानोबो आदार होखांबाय दायो जिरायबाय हागोन आङो नै इउटुबारा देलायगासिनो दङ स्कुलाव थांनो थाखाय रेडि जागासिनो दङ नै जाखांबाय स्कुलाव थांनायनि थाखाय स्कुलाव थांबा ओंखामबो जालांखाया मालाबा जालाङो दिनैबो जालांला आङो दिनैहाय बुधबार नालाय दिनैहाय गोमो गानदों ओमफ्राय सुनिबारबाबो गोमो गाननो आरोना ओमफ्राय समबार मंगलबार बेफोरो माबा गोनजा गुफुर गोनजा आरोना होमबा आं स्कुलाव थांनोसै लोगोफोर टाटा जदों दसे जिरायदों ओमफ्राय आलासिबो फैनो हादों सफायथ'वाखै सफायसिगोन दहायनो डिमाकुसि मोनफैबाय होनदोंमोन सफैबाथाय आं नोंसोरनो देखायगोन आरो मा लानानै फैदों बेखौबो आङो देखायगोन नायलांबाय हाबानो जाबाय आरो नै जोंनिया सारा सफैबाय नै प्रडाक्टफोरखौ आङो दायो सेलेक्ट खालामसै माखौ लानाय जायो आंनि चेनेलाव फिसाजोनि चेनेलाव रे नंमा कसम नंगौले नायलाय नों आं खामबायनो थादों फुंनिफ्रायनो नोंखौ फायगोनखौबो खिथाखादों आं नुगोन दा दे होमबा जाय रायजोफोरा माने बिथांनि भिडिअखौ नायदों बिथांनि चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनांगौ लाइक खालामनांगौ आरो भिडिअखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम थेंक इउ बाय 3-1 फेस वाश नैबे जाबाय मोखाङाव लाग्रा इयो जाबाय पाउडार नैबे जाबाय आमलानि थाव आलासियाबो थांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो थास' बिथं ओमफ्राय दिंखिया खानो थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आङो लुवार ओमफ्राय जिबौ बिगिनि गियो आरो हाग्रायाव ओंखायनो आं खाया मामायासो खागोन जोंहा दिंखिया थास' खाबाय हादों आरो आं खायाखै जोंहानि मामाया खादो ओइ नै खाबाय हादो दिंखिया खाला
माखासे जाबाय खावैगन आं थाङाबो खायाबोलै गिसि आं जिबौखौ लुवार जिबौ बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन एसेनोसै